वाव हेन्डसामब्रा आंबो जाम्बा नङाना मोजांथ' नुसाबो दे नोंखौबो मेहेर बबावलाय आरो नोंखौ गाज्रि नुयो देनाय जाय आंखौ माने एकदम बेखार सानोना बि गावनो बेखारलै जेरै माने नाम्बार 1 लिस्टावनो दङ थुनथुलि येस बेनोब्रा जथ' बेनो आंनि नाम्बार 1 दुश्मनानो बेनो जासिगोन आंखौ बासिलांलायलायथारदोंमोन ना मेहेरखौ बासिदों नों थुनथुलि थां नों पापि आंनिफ्राय गाज्रिसिन हौवाखौनो मोनगोनलै नोङो आंनोथ' माबायदि नांगौ देनाय सिख्लाखौ सोरबायदिखौ गोसो थोनो आंलाय फिलिंसफ्रानो रावखौबो नायनानै फैलालै दाना खेबसे थखा मोनबाय नालाय बेखायनो खोमा हाथरखिखौबोथ' बेबायदिबाबो जासिगोन खोमालै ना हाथरखियाबो बिराद मोजांब्रा बेबायदि हिनजाव मोनबाथ' जाबायसै दे खाफालसै ना हाथरखि बायदि मोनबा मालाय फाग्लिनाबो साला बेलेग गोसो थोनायसो मालाबानो दंखुमायो खिन्थालायबावासो डाइरेक्ट सोंनोबोथ' बोरैबा मोनलायलाङोना खिन्थाग्रोबा माने एसे जुदा खोथा आरोना दे आरो हाथरखि नेनानै थागोन नोंनि बै बयफ्रेन्डखौ नायनो थाखाय आरोना माने सोरजों जागोनलै नोंनि खाफालाबा जायनो नोंखौ मोनोना गेरेन्टि होनो हायो आङो बिराद लाखि जामारगोनलै मानोना आंनि बेस्ट फ्रेन्डआ ना बिराद माने एकदम मा होननांगौ जाखो बेखौ बिराद लाखि जायखिया बयखौबो ओरैबायदि केयार खालामोना बियो जाय गावनिबाथाय गावनिसै आरो माब्लाबाबो माने दुखुखौनो होफेरालै बेस्रा बियो माने गावसो दुखु मोनगोन थेवबो गाव रावखौबो दुखु होफेरालै ओमफ्राय बै मानसियासो सोरथाय जाय बेखौ मोजां मोनो माने बियो जायखौ मोजां मोनो लेखिलै भाइ बिनि बिदानि हाबायाव खामानि मावना हैनोसै एसे हरदोंबो ना नङाबा गाज्रि मोनगोन नुजाहैनांगोन माने हाबा जोबजासिम दे आरो आंनि सना लोगो फैगासिनो आङो नोंसिनि आदानि हाबायाव बेहायनो लोगो मोनबाय थाखासिगोन ना आंनि आंगो सनामोन नै जों फैलायबाय दसे नोंथांमोननि सेराव नुजाफैलायबाय ओमफ्रायथ' गोबाव गोबावजोंसो लाबोनाय जायो अब्लाबो दिनै एसे थाब थाब लाबोनो नाजानायदों आरोना जोङो जाखिनि बिथांमोना जोंनि भिडिअखौ नेनानै थाबाय थायो माने जायफोर नायनो मोजां मोनो आरोना बिथांमोननि थाखाय जों दान्दिसेबाबो नुजाफैलायबाय अब्ला भिडिअखौ जायफोर मोजां मोनो नायलांदो सनामोन लोगोसे आरो सोरबाफोर जुदि जोंनि चेनेलाव गोदानै नायफैदोंबा नोंथांमोना मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जों हानायमानि गोदानै फैबाय थानो नाजागोन आरोना बेखायनो लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दे लोखिमोन आंनि ओमफ्राय जों बिदिनो नुजाफैबाय थानो नाजानोसै आरो जोंनि फाग्लि गोसोनिफ्रायबो जाय नोंथांमोना जोंनि चेनेलाव फैनानै साबस्क्राइब खालामनानै होफैबाय स' थेंक इउ स' माच दे लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय मानोना गोबाङानो खालामफैदों लोगोफोर जायफोर माने खालामफैबाय स' थेंक इउ स' माच दे सनामोन थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय दे अब्ला भिडिअखौ दान्दिसे नायलांदोलाय लोगोफोर आरोथ' बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय अके भिडिअ लोगो मोनसिगोन दे लाभ इउ आंनि सनामोन बा रागेन खराथार माथो नोङो हो नाय मिस्टार आं जायखि रागा खरायानो जा रागा खमानो जा नोंजों मा एटिट्युड देखायफिनदों हा जि नङा एकदम आं माने एटिट्युड देखायनो दे नोंसो बिदि दा लेभेल बारा नोंसो नों मानसियाबो मादि माबायदि सिख्लालै नोङो आं नोंजों एसे मोजां रायलायदों नोंथ' माने एसे मोजां रायलायनांगौब्रा आरे बा दासो मोजां रायलायनो रोंदों माखौबा ना नों एदावदों आंखौ नायखा मिस्टार सिख्ला मोजां नुबानो जे बेफोरबायदि एदावनांखाया मोनथिखा मा सिख्ला मोजां नुबानो होनदों नामा गावखौनो मोजां होननानै बाख्नायनानै लाबावबाय आरो नोङो आरो नों एसेबां बाख्नायनानै लाबावोसो आरोना नोंखौ मोजां नुनानै आं माने बिराद एदावदों जाहैबाय थोस माने नोंनिफ्राय समायनासिन आरो रावबो गैला आरोना आंहा बेलेग खामानि गैला एइ बिदि नङा आंनिबा बिदि नङामोन आंनि बुंनायनि माथ्राबा होमबालाय माथो नों आंखौ मानो एदावदों बुंखो आंथ' रायदावदोंसो ना मानो रायदावदों नों आंखौ सोरजोंबा फंसे रायदावबा माबा लस जागोन आरो ना माबा फाब जाबाय बियो नाय मिस्टार नों जायखि जाया मानो नों जायजोंखि रायदावा रायदाव बैयाव आबै थांदों हनै बैजों रायदावाखै मानो बहा बैलाय हनै बै आबैया बैखौनो मदद खालामै थांना आबैखौ बेसेरा हनै अन्थाव बाथाव मना थिखोदों जागोन दे आरो आबैखौबो मदद खालामगोन नाथाय मिस दावलेब बुङोब्लालाय नोंखौ ससे दोनलांसैब्रा आङो बबेसिम थांनो बुंलाय आंखौ दावलेब दा बुं नोङो मानो दावलेब बुंखो आंहा नाम गैया आरो इस दे बिदिब्ला खिन्थादो ना मा मुं नोंना
बुंब्लानोथ' नोंखौ नामैबो गाबज्रिबाय आङो नङाबा होननानैसो गाबज्रिगोन आं नोंखौ नों जेखि गाबज्रि दा गाबज्रि आं हामा आंखौ मानो गाबज्रिनो आरो आं नोंनि आंनि नामखौ मानो खिन्थानो नोंनो लेभेललै भाइ लेभेला बिराद आरोना नोंना नोंनिफ्राय मिस्टार एसे खम बबेनिफ्राय लोगो मोनबाय थायो आं बिखौ बुङोब्लालाय नोंसिनावबो आलासि जाहैनोसै आङो नों लिंबा नो थेंक इउ नोंखौ आरो आं जोंनाव आलासि जानो लांनो मानो सानना लादो सासे फ्रेन्डखौ लांदों होननानै ना मा नों आरो आंनि लोगो आंनि फ्रेन्ड जानोनो हाया बिदि आरोथ' आं बुजिना मोनासै नोंजों आं मानो बेहाय रायलायबाय थाखो बाद दे थांसै आंहा आरे मिस किटकाट थै थांबायसैना मा मुं खिन्थालांदोब्रा मा मुंलै नोंखौ मा मुं होननानै गाबज्रिनांगौ जाखो आङो नाम गैया आंना मोनाम मा होनखो मोनाम मिस मोनाम लोगो मोनफिनखागोन दा ना आंजों थांबा नोंहासो थाबैनो गगौमोन दा नो थेंक्स आंना आथिङानो एकदम गारि बायदिखा बा देनजारलै लेभेला थेवबो मानोबा बेखौ लोगो मोनबाथाय बिराद मोजां मोनग्रासो जाबायलै आङो साननायाथ' सानो नों आंजों आंनि लोगो जाबासो नाथाय सानसेबाबोथ' जों लोगो जाखागोन ना ओमफ्रायथ' गोरबोआ बै समखौ नेनानै थागोन मा बुंबावनो बिनानाव मैया हरावबो एकदम उन्दुनोनो हायाखै गाबबायानो थानायनो माबा उदै सानाय मानाय आब' गथ'फोरनाव जाबाय होनबाथाय एकदम खस्थ' जाथारो जों गिदिरफोराबो दा बेखायनो बै माबा आदै दाब्लामोननाबो नोंनि मुलिखौ एसे लांनानै मोजां मोनहैदोंनो बेखायनो फैनायबावबाय आङो दाख्लैहायबो बिसिना फिसाजोआ बिराद माने लोमजानायानो खारा जाबाय थाबाय डक्टरनावबो लांबायनो दा लांफैदोंमोन आरो दालाय एसे मोजाङाव फैबाय होनदों बेनोथ' आगै नोंनि मुलिखौ लांनानै मोजां मोनदोंनो गथ'आ आंबो एसे लांनाय नायनोसै नै फिसौनो जागोन दे लांनाय नायबानो जाबाय अब्ला आब' ओजोंथ' डाक्टारनावबो थांखायो अब्लाबोथ' एसे एनै नायाबा बेजों नङा बेजों थाखा फैसाफ्राबो थोजोबा ओजों हस्पिटालावबो लांबाय थानो मुलि बायबाय थानोबो जेबो नङा दे लांनाय नायल' आब' माबोरै मोनो नै आबै दिनैहाय नैबे मुलिखौ जानाय नायदे आबै दे एसेफोर मोजांफोर मोनबाय बायो खोमा दे हामगोन दे नानि दे बिमा बिफायाबो सुख गैला ना उन्दुनो ना जाथेरनो मोनो हाबाब फिसौखौनो नायबाय बायनानै दिनसै आरो डक्टरनावबो लांफिन माबा आब' हानायमानिखौ एसे मोजां देखायनो नाजाबानो जाबाय आंनियाथ' ओरैनो न'आव बानायनायसो नालाय दे आगै दे एसे नायनायहैथारनोसै आंबो दे आब' बे आइयाबो ना बेफोरखौलाय मानो खालामबाय थायोथाय आयै नोंलाय आरो मा बेफोरखौ मुलि देलाबाय थायोब्रा मा खालामनो आबा गोदो सिगांनिफ्रायनो आङो नों उन्दैनिफ्रायनो देबोनाय एसे एनै हामो नालाय बेखायनो अबेबा एसे मानलु मानला जानाय बिदिनो आरो आंना हाग्राफोरनि गोजा आबा गोदो नोम्फा लोमजाबाबो ओमफ्राय नोम्फानावबो एसे बिदिनो बायदिसिना जालुबाय थायोमोन ना बेहायबो आं एसे होबाय थायोमोन नालाय बेहायनो एसे एनै सासे सानै लांदाव बिदिनो लांफैयो आरो मा सोरबा नोंबो जे नायो बेफोरखौ खालामनांलायालै मालाय डक्टर दं आरो खायसेया खायसेसै माने नों न'आव देबा जेबो नङाब्रा बे मालायफोरनो हरनायखौसो मोजां मोनालां बारा ओहाय आबा आंबोथ' माने गावसोर लांफैथारबाल'सो हरनांगौ जायो दा उफाय गैया बिफैबायबा होमबाबोलै आयै मा थिग सोरबा माबाफोर बेलेग जायो ओमफ्राय नोंखौसो दाय होबानोथ' बिसास गैयाना दानि जुगावलाय आंना जेबो बेफोरबायदि जानला मोनला नङाहाय आबा ओरैनो न'आव देनायसो आङो थेवबोलै आयै दे जेबो साननाङा आबा नोंबोथ' डक्टर मोनहास'आ एखनबा माबा थांनो हाया बेफोरजोंनो हामबोबाय बिमानि देनाय मुलिजोंनो एसे एनै बेजोंनो देरबोबाय आरो बिदिसो होनबावदों बिमाखौ आरे आयै नोंनो एसेबां अनखायोबा आंखौलाय अब्लालाय आंलाय मा जानो नोंनि अननायावथ' आं दिनैसिम बे समायना बुहुमाव दङना बेखायनोथ' लाभ इउ माय मम जादों ओमफ्रायथ' माइ एसे फोराननांगौहाय आबा मिलाव लांनांगौ ना माबा एकदम सान्दुंआबो नै गोसा होथारदों अके दे आयै अके जागोन दे नों माबा मोनसे थिनो आरो आं खालामा बिदिथ' जानो हायाना औ आबा ओमफ्राय माबा आयै हाथरखि बिदानि हाबायाव थाङा नै मैया फैनानै लिंफैदों बिमायाबो थांनायाथ' थांनांगौमोनहाय आबा लिंफैनायनि खोथा थाङाबालाय बोरै जानो ना गामिनि मानसियालाय बेनोथ' आयै आंखौबो लिंहरदों ओमफ्राय थांसै दसे एसे एनै खामानि मावना हैसै जागोन दे आबा थांबानो जाबाय आरो देनांलाय नोंनियावलाय सोर मावफैनो दानो नोंनो मावना हैखायाबा दे थां मोजाङैनो मावना हैबानो जाबाय आबा
जागोन दे आयै जागोन ओमफ्राय आंनियावथ' इसेबां बेबायदि गिदिर खालामालै एकदम हरखाबसो हाथासुनिबानो जायो ओरैसो हाथासुनियानो जा जियानो जा हाबाथ' सासे सानैबाबो मावफैनांगोनथ' आबा नंगौथ' र' आयै ओमफ्रायथ' आं थांगोन थाङा जायो सोरबा औ माइया दे दिरुनदो दे आबा एसे मोजां फोरानना लाखानोसै नै सोरां बिफा खोनादोंना खोनायाखै जाखोहाय मा खालामबाय थाखो आफाया आयै माबाहाय गाव एसे फैसा साननो होन्दोंमोन माबा हिसाब माबा होनांगौनो अ दे औ सोरनिफ्रायबा लाथ'नायनो दा बेखौनो हिसाब खालामना हैफिननो नागिरदों आरो गावहाबो खामानिनिया एसे मोनदों नालाय फैसा ओमफ्रायथ' जोंनाबो दाहारानो मानो इसेबां दंलै आयै जोबदोन थाङालै दाबो ने औहाय आबा गोदो नोमफा माबा बेमार जानायावबो खावसेमानियानो थांबायना माखासेथ' नोंनि आबैयासो होनो हाबावनायखायसो हस्पिटालाव सोरनिफ्रायबा दाहार लानानै ओरैबायदि कन्डिसनमोन आरोना आयै गोसोखांबा दाबो बोरैबासो मोनखाङो नोंनि जोनोम समावनो आरो बिनि सायाव नोंनि आफायाबो जोबोद बेराम हस्पिटालाव लांदों लांनायालाय फैसायानो बेयावनो थांजोब्बाय हा फानगुजोब्बाय हनै गय बिफां मानि गासैबो आरो बिराद माबा माबि थांजोबदोंहाय आबा दखान सखाननो फानजोबनांदों बेनि सायाव दुब्लि माखासे मानिबो गैया गासिबो बन्दकआव होजोबनांबाय नोंनि जोनोम समाबो जाबायमोन दा आरो नोमफायाबो हस्पिटालाव जोबोद गोब्राब बेराम मा खालामनो आरो नोमबैयासो बेबस्था खालामनायखायसो आबा नङाबाथ' हनै माने नोंखौनो जोंखौ लाबोनोनो फैसायानो गैया जानानै दङमोन हस्पिटालनिफ्राय नाथाय आबैयालाय बोरै मोनखो जेन'बा ओरैनोथ' दाहार बियै बियैनो दाहार रावनावबो बियैयानो गैलामोन आबा जोबथा जाजोबलाय लांबायमोन आरो दाहारखौबोलाय सोर हरबाय थानो हानोमोन खैफोदनि समबाबो दा आरो थाङै थुङै जेला हस्पिटालनि बिल सुख'नांगौ जायो नोमबैया बोरै बोरै सोरखौ लोगो मोनखो दा आरो हस्पिटालनि बिल मानि होनानै गालांबायनो बारा मोजाङैबो सिनायस्राया ना मा होन्दोंमोनहाय आइया नोमफानि हस्पिटालनि बिलखौबो होबाय जोंनिखौबो होबायनो फैसा एसे आखायाव होलांबायनो बेजोंनो दाहारखौ एसे एनै सोरनिफ्रायबा लानायखौ सुख'ना होबायनो आइया नङाबाथ' आबा किडनि आरि फानबाबो दाहारखौनो सुख'नो हानाय नंलामोन जोङो रेहाय होननायानो गैखानाय नङामोन नाथाय जुदि आबैखौ बारा मोजां सिनायाबा सोरथो बिदि फैसा होलांखोबा मिन्थिया आबा सोरबा अननानै माने बेफोरबायदि मदद खालामलांदोंनो मोजां मानसि होन्दों आइयालाय होमबाबो सोरलाय एथ' बुरजा फैसा मानि होलांदे आयै मदद खालामबाबोथ' एसे एनै खालामजायोना एथ' बुरजा रां माबोरै जेनेबा आं बुजिनो हायासै मिन्थिला आरो आबा आइयाथ' बिनिफ्राय जेबो बुङासै आंलाय बुंदोंमोन जाखिनि एसे एनै हायो देनांबाबो जों लासै लासैबाबो सुख'फिनसै बिनि एड्रेस नाम माबा माबि सोंनो थिनदोंमोन आं आइनाव माने मोजांबो मोनथियाबो होनजोबा मोनथियोबो होनजोबा आइया माथो जायखिजाया नोंसोर बारा टेनसन लानाङाल' जाहैयो गाव दंनो गाव नायजोबगोन जाहैदों बेखायनो आंबो बारा सोंनाय जायासै आबा इसोरा जेब्लायबो बिसिनि न'खराव अराय गोजोन खुसि लाबोथों मानोना जोंखौ गोबां मदद होलांदोंना जाय बिथाङा जोंखौ बेफोरबायदि मदद खालामलांबायना खैफोदनि समाव नंमारगौ आरो सोरबा एथ'बां मोजां गोसोबो थायोना थायोहाय आबा खायसेनि गोसोआ जोबोद सना बायदि गुबुननि दुखुखौ नुनानै अन्थाइ बिखा जानानैथ' थायाना खैफोदनि समाव राहा गोथे जानायखौ बेफोरबायदि इसोराबो थिनहरो नंलाय लाङो आङो जागोन खोमा दे आयै ना नङाबाथ' दा मा जागौमोन दिनै बायसान्स बे मोजां मानसिया जोंखौ लोगो मोनाबा औ आबा दाबायदियाव मारैबा लोगो मोनसनबावबा आंथ' महर मोखां जेबो मिन्थिया ना नामबो मोजां मिन्थिया आङो जोबोद गोजोननाय बावगोन बिथांखौ दाबायदियाव लोगो मोनफ्लांबायोबा नंगौथ' र' आयै दे आबा बेफोरलाय सिगांनि जानानै थांनाय जाथाय दा आरो बिदिनो थांसिगोन आरो जिउफोरालाय माथो खस्थ' मस्थ'जोंबाबो आंहा सासे फिसाखौ मोजाङै फेदेरनो हाबाय हो आरोथ' गावनि आथिङाव गसंनो हायाखैब्लाबो जेन'बा एसे एनै माबा मोनसे साननो हानाय गोहोथ' होनो हाबाय आबा नोंनो जागोन आयै आरो समाबो बेनो बे थाखायाना नायल' सानसेबाबो सोलायनाय फैगोन ना आं लाबोगोन ना आं आथिङाव गसंनो हाथ'वाखैबालाय मा जादों सानसेबाबो आंनि आथिङाव गसंनानै देखायथारगोन आंनि मेहनतजों आरोना आंनि नाजानायजों सानसेबाबो आं माबा मोनसेथ' खालामगोन ना आयै जब मोनाबाबो बेलेग बेबस्था लागोन आरो दे आबा नाजानायानो देरसिन जोंनाबो थांखांनाय समफोरा जोबोद माने दुखु गोनांथारलै आंनि बिमा बिफाया आंखौ एसेबां खस्थ'यै फेदेरदों फोलावदों आंना माब्लाबाबो दुखु होखायालै अरायबो आं आइ आफाजोंनो थाखागोन बेबायदि माने लाइफ टाइम आरोना ओमफ्रायथ' हाथरखिखौ दहाय गारबोनांगौसो जाथ'बाय उफाय गैया आइयाबो लिंहरथारदोंमोनबा फारसेथिं गेस जोबनानै गेस लायथारनांगौ जाबायबा संनायाथ' जोंहा अरदाबजोंसो संखायो बनजों
थेवबो गेसाबो नांगौना माब्लाबा समाव नै अखा बोथोरफ्राव बेखायनो नोंखौथ' रायलायबाय थाखायोना नांगौबा दायो फन हरफिनगोन दे आङो गाज्रिथ' मोनखानाय नङा आंनिया हाथरखिया खामानि फैनायखायसो दा नङाबाथ' आं नोंखौ थरेना बिदि गारबोगौमोनलै र' माइ लामनो थिनदोंमोन ना आइया माइखौ दिरुननानै लामग्रोनोसै दसे फोराननोसै सान्दुङाबो दुंबाथाय दुंबाय देन्जार खाथ्रा दुङोलै दाथ' गरम बोथोर सफैबायना अबाव थानो अबाव मानो अबाव एब्रेनोसो जासिगोनलै दैमायावल' थांबाय थानो गोसो जासिगोन आंथ' जोंहा मन्दिराव थांदिनि दे जोंहा खाखुमालांदिनि रावबो नुस'यैयाव अनसुला नों आंनि दुस्ट' गथ' दानिफ्रायनो हा सोर अनजालुनि प्यार में दिवानी हो गया नों हा गथ' मोनगोनसो दा लावथिजोंबो मोनबावगोनसो हा मा बेलाय बबाव खारखुमानायनि प्लेनिं हा जोंहा मन्दिराव खारखुमालांदिनि बाब रोंदोंथ' माथो नोङो बाव बेलाय आं रिल्स बानायदों होनखाबाय माबा डिस्टार्ब फैलायबायलै देमासै आंबो रिल्सआवबो नोंनि खाहानि दङथ' आंखौ मिन्थिया सानदों गोदोनि नोमा नङाना आङो जादों अबाव बेफोरलाय मोनसे रमान्टिक संसो दा नोंलाय मा मोनथिनो दानिफ्रायनो बिदि मोनबावगोन बेथि नुदों नोमानि मेगना जेरैबो दङ गथ'आ मोनथिगौ आङो बांद्रायखा नोंनाबाथाय नोंना आरो एसएसनि रिजाल्टआ गाज्रि फैनांगौबाथ' गथ' गैला नोङो गैला साननानै लादो नोमाजों बेलाय रिजाल्ट फैबा मोनथिखागौ नायबानो जाबाय आरो नायनो ना मानो नोंलाय मा मोनथिनो आयो आंलाय एग्जामखौबो एसे बेबस्था खालामनानैसो होखादों दा जोंफ्रा नै आसिला आखाइ मानि मेनजा आखिनानै लांदोंमोन नोंलाय मा मोनथिनो आयै आंखि पास जायाबा गबावगोन दा पासआ जाखानांगोन र' थुनथुलिया फेल जाबाय बायो